आने बिराद साइज नुदों ने आंखौ आं बिराद साइज नुदों ने हेलो एवरीवन खुलुमबाय गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय तो दिनैनि ब्लगखौ नोंसोर टाइटेल बा थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय तो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आंखौ बागमारायाव थांनाय माबा आब'जों ब्लाउस ना दख'ना सिङाव होग्रा दख'नायाव होग्रा दख'ना सुनायाव मा एला आबो होग्रा औ मोजां नुदों नानिया आयौ आयै आंखौ दालाखालै एफा गिदिर ओइलाय बाबा लामायाव बागमारायाव थांनोसै गाइस मोननै दायो ओंखारबाय देलायनानै फैबा माबा खानायानो जाय गिदिर बिदिसो जायो नै मानसि दं दा नोंसिना नै जों गामिनि गय बागाना बिराद मोजां बैसोर खानाया जाय बिराद मोजां नै जोंनि गामिया अ जों गामि नङा माने मालिगिथियाव थांग्रा लामा बागमारायाव खानाया गजोब्बाय नै Kamu Nino. Nere fulkau kusuyo. San mudan dulu. Iya. Jadi kira lah zilang sih. Yang sekarang sudah YouTuber. Ini YouTubernya. Sekarang itu. Ini tak ada. Udah dulu ya. Mungkin beliau. Kalau menlabjai kan apa? Mainan jahat. Jahat. Sudah pada lalu. Harus surat dulu ya. Harus surat dulu ya. Finally guys, now थांफिननो sini गारि सालायफिनबाय. आयदै लामायालाय जि मोजां दा. मा फैगासिनो? आयौ, हाय सोरबा सेंग्रा फैगौ लाजिलांखेब्रा. गोलैयाखैनो. नै सेंग्रा माथो. सेंग्रा ra. Ini hang. Tapi apa tu? Apa kabar mana? Kari buka ni. Tidak muzan ठंडा cool. Ay guru macam ni. Jadi ठंडा. Doi bapa jumpai. Ay dah mai kumpul apa tu sempur jasing aku sedang amrai. Akhirnya aku lalu mana habis aku ada sih kau. Nah balik seru sekali. Akhir mungkin. Bagmara birat sengra dong macam. Expert ya mahal. Awas tu ya. Ayo sih habis mana muka aku terhai. Kira orang ni muka saya aku terhai. Aku dah hula baik mahal kau. Bagmara ladu dan
फैसायानो गैयाबा जोंनिया दंहाय जमाया 100नि जायाखै दालाय नों 130 थाखानि जादों गैया माबासो लायनो थांदोंमोन गाइसमोन मा होनो दख'ना सुनायाव सिङाव होग्रा आं खिथानो रोङा लायदों ना मा हाग्रा अरनबारि दख'नायाव होनोसो लायदोंमोन खिन्थु मोजां मोनासै दे माने बङाइगावआवसो मोनोनो ओमफ्राय सोर थांनो बङाइगाव एथ' गोजान जोंहा बागमारायाव थांबाय मोनगोन आमथियावबो दहाय मोनबोखायाखै ओमफ्राय नै बागमारायाव थांबाय बागमारायावबो गैयामोनबा लामायाबो साबाना मोनबाय लामायाबो साबाना नङा नै गाइसमोन जोंनि लामाया नै आयु आं लख'आव मोनहाय बेयावहाय बिराद बोरैबाथार आइदि सैमा हागिस लाना खारबोदोंमोन थैगोनसो मिनानै सोर हागिसगोन ना उन्दै दं सेंग्राखौ हनै जरानो इउटुबाव नायबायलायनानै भिडिअ थैयो आं न'आव थांना बुहैगानायलै आंखौ ओमफ्राय जोंनि लामाया नै रायजोफोर नै माबायदि बोरमा गोजा बारस'लाबाय थायो ओमफ्राय बोरमाया थैला फैसा बिलायबावो बोरमा अमाखौ लामायाव खानोसै थग्र'लाबायनानै थैबा फैसा बिलायबावो बुरजानो बेनिफ्राय साबसिना रियेलाव आं साबसिन नङा बे मबाइलनिफ्राय आं रियेलावहाय साबसिन सोर बिदि दं रियेलाव साबसिन होनना बुंना लाग्रा